गाबोनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान आरो बे जन्म जयन्तीखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थुलुंगापुरि बिथांनि जि फबनाय जायगा बेयाव जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोदों आरो सारा आसाम नाङै रायजो राजाखौ माहारिनि गासैखौबो जों हांख्रायनायनि गेजेरजों माहारि आफादफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों एबसुआ जोङो फरायसा सान हिसाबै खुंबोबाय थादों आरो बे फरायसा सानखौ मर्यादा बड'फानि जि आदर्श बड'फानि माहारिनि फारसे गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर बेखौ जुगामि आरो बास्तबाव मावफुंनो थाखाय जोङो काउन्सिल सरकारखौ स्कुल कलेज इउनिभारसिटियाव स्टुडेन्टफोरखौ लानानै अबजार्भ खालामनांगौ होननानै जों दाबि होबोदोंमोन। बिथांमोना थांनाय बोसोरनैनिफ्राय बेखौ मावबोगासिनो दङ। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर काउन्सिल सरकारा बे खामानिखौ मावबोदों। नाथाय आसाम सरकारा गोलाव समनिफ्राय जों दाबिसेयावबो बिथांमोना बे स्टेटासखौ होआखैमोन। दिनै बिथांखौ रायजिक मर्यादा माने स्टेट अफ दा अनार होनानै आसाम नाङै दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बर' माहारिनि लुबैनाय हास्थायनाय आरो जों बयनिबो मर्यादा आदर्शनि जि सुबुं बड'फाखौ दिनै बिथांमोना गाबोननि सानाव गिबि खेबनि थाखाय कलेज इउनिभारसिटियाव कुइज कम्पिटिशन डिबेट कम्पिटिशन बायदिसिना माने डिसकासन आरो मर्निं एसेम्ब्लियाव स्कुल इउनिभारसिटियाव कलेजाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि लानानै फरायसानि रिलेटेड माखासे स्किम फोसावनानै कलाक्षेत्रआव बिथांमोना स्टेटआ हाबाफारि लादों। गासै अल अभार आसामाव बिथांमोना हाबाफारि लादों। जों बिथांमोनखौ साबायखर आरो धन्यबाद होदों। गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो सरकारखौ जों साबायखर बावदों। प्रमद बर' बिथांखौबो साबायखर बावदों। बिथांमोनाबो जिहेतु प्रप'जेल हरदोंमोन आरो बे बर' हारिनि आरो एबसुनि दाबिमोन। दा बेखायनो जाहाथे बयबो मर्यादापुर्ण बे हाबाफारिया जोबथों आरो बड'फाखौ मुलुगनि दरबाराव लांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे क्लियार काट एजेन्डा दङ। जेरैबायदि लाचित बरफुकना 400 बोसोरनि सिगां जोनोम जादोंमोन, नाथाय दिनै लाचित बरफुकनखौ 400 बोसोर जन्म जयन्ती खुंदों। नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव आसाम सरकारा लांनो नागिरदों। बड'फाखौनो बेबायदि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जों लांनांगोन। गोग्लैसोनाय गादबजानाय नासयजानाय सोबख'जानाय हारिनि सासे दैदेनगिरि, बे बर' हारिनिल' दैदेनगिरि नङा, बर'नि आंगो गुबै दैदेनगिरि जासे जानानैबो बे गोग्लैसोनाय नासयजानाय गादबजानाय हारिनि दैदेनगिरिमोन। सारा नर्थ इस्टनि जायफोर माने डिप्राइभ जायफोर माने डिसक्रिमिनेसन खालामजानाय बिनि दैदेनगिरिमोन आरो बेखायनो बयबो बड'फाखौ बजबनानै बिथांनि लेट लिभ आरो लोगोसेनो माने इउनिटि फर स्ट्रागल बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट बे पपुलार स्ल'गानफ्रा बिखा बिख्लोआव जेब्लाबो जुगामियै जायगा लानांगोन आरो माहारिनि दैदेनगिरिफोरखौ नेशनेल लिडारफोरखौ जाय हारिया जाय सुबुंफोरा अनार होनो रोङा सिबिनो रोङा बे हारिया जेब्लाबो लामा आन्दायनाङो। जों बेखौ जेब्लाबो गोथौयै फोथायो बिसास खालामो। बेखायनो हारिनि दैदेनगिरिफ्रा नेशनेल लिडारफ्रा बड'फायानो होन बालिराम बर'आनो होन सोमब्ला बसुमतारियानो होन जायफोर दङ खुनु कारनाव जाहाथे बिथांमोना एक बिन्दोबो जाहाथे रावजोंबो नासयजाया बेखौ जोङो जेब्लाबो रिमाइन्ड खालामगोन आरो बिनि थाखाय जोङो स्ट्रिक्ट मोनसे अबजारभेसन नोजोरखौ जों लाखिगोन। गोजोन्थों।